साहित्य एकाडेमि आरो पानारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जथायै युवा साहिति बा बर'नि लाइमोन लिरगिरि बिथांमोनखौ लानानै जे खन्थाइ रायथाइ बिदि फरायनाय बे हाबाफारिखौ दिनै जथायै जोङो जोंनि पानारि दख'रा एबसुनि सिङावनो थानाय बरमुखलि हालामनि नैबे पिएचसि नब्लाङाव जोङो सानसेनि हाबाफारि लानानै बे हाबाफारिखौ खुंफुंनाय जादों। बेवहाय जोङो बे हाबाफारिखौ साहित्य एकाडेमि जों कलाबरेसनाव जोङो खुंनाय जादों। बेवहाय जोंनि साहित्य एकाडेमिनिफ्राय जोंहा सुबुरुन आफादनिफ्राय बेवहाय सोद्रोमा महरै जोंहा आलासि दङ। लोगोसेनो बेवहाय हांख्रायजानाय जोंनि माने साहित्य एकाडेमि एवार्डी बिथांमोना बेवहाय बाहागो लाफैदों। जोंहा हाबाफारि बायदियै दङ। दा बिथांमोना बेवहाय गावबा गावनि जे पार्टिसिपेन्टखौ लाखिनानै हाबाफारियाव जाफुंसार खालामदों। लोगोसेनो बेजों लोगोसे जोङो थांखि लादों बा नोजोर होदों जे जोंनि पानारि ओनसोलाव जिहेतु थुनलाइ फोथाराव आथिखालाव मोनसे जांख्रिखांनाया लासै लासै फैयाखै नङा, जों फैनायखौ नुदों। बेजोंनो लोगोसे आरोबाव जोंनि जे हालामाव सानै दासिम साहित्य एकाडेमि युवा पुरस्कारखौ मोननो हाबाय। बेजों लोगोसे फैबाय थानाय समाव आरोबाव पानारि हालामाव मोजां मोजां थुनलाइगिरि बा थुनलाइनि सायाव सोरजिनाय बा थुनलाइ सोरजिगिरि जोंनि गेजेराव जोनोम जानाय बा बिनि गेजेराव सांग्रां मोनसे जोंनि गेजेराव लाबोनाय बे उद्देश्य आरो नोजोरखौ लानानै जोङो दिनैनि बे सानसेनि हाबाफारिजों बे हाबाफारिखौ जों लानाय जादों। जों बे समाव नुनो मोनो जिहेथु बेयाव गोबां लिरगिरिफ्रानो बाहागो लादों नङा होमबा? दा बेराफारसे जिथु बर' रावा दिनै लांनायनि लामायावसो जाहोना जाबाय जिथु गारजेनफोरा दिथागिरिफोरा दिनै बर' बिजोंनि फरायसालियाव सोयो। बे बेलायाव मा बुंगोन नोंथाङा? दा बे बेलायाव दिनै बर' रावा मोनसे जों बयबो मिथिगौ भारत संबिजिरनि 80 सिडुलाव थानाय मोनसे राव। बेजों लोगोसे दिनै बे रावजोंनो रायथाइ खन्थाइ लिरनानै दिनै साहित्य एकाडेमि बायदि नेसनेल एवार्डखौ जोंनि गेजेराव गोबां सुबुंफ्रा मोननो हाबाय। आरो बिनि गेजेरजों दिनै बे रावखौ दिनै जों मालाबाबो उन्दै बा बे रावा माने ओरैबायदि मोनसे थासारि गैलिया। दिनै बेखौ जोङो साफ्रोमबो बर' फिसाया बाहायनायनि सायाव आरो साफ्रोमबो बर' फिसाया बेखौ नोजोर होनांगोन जे बे रावखौ फोथांनाय फोजौनाय आरो फुवारनायनि सायाव खामानि मावनांगोन। बेवहाय जोंनि बर' फरायसालि बिखेखকৈ जोङो बर' बिजोंखौ जोङो नोजोर होनानै बयबो जोङो साफ्रोमबो बर' फिसाया खामानि मावनांगौ दङ होननानै जोङो सानदों आरो खावलायगोन जे साफ्रोमबो बर' रायजो राजाया बा बर' फिसाफ्रा बर' बिजों फोथांनायाव ग्रोम ग्रोम बाहागो लानांगौ। जाय जेखि थासारियाव थाया मानो, जाय जेखि लेभेलाव थाया मानो, बे जायगानिफ्रायनो बै थासारिनिफ्रायनो जोङो बर' राव थुनलाइ हारिमुखौ सिबिनो जोङो ओंखारबोनांगोन। जोबथारनायाव लाइमोनफोरनिसिम मा मेसेज होबावदों बे समाव दख'रानि जानानै? जोङो लाइमोनफोरनिसिम बे समाव जोंनिफ्राय बेखौनो थागोन दे फैबाय थानाय समाव जोंनि बर' लाइमोनफ्रा गावबा गावनि सोरजिनि जि फुंखाफोरखौ जोङो थुनलाइनि गेजेरजों सोरजिनानै जोंनि थुनलाइनि फोथारखौ बा बर' हारिनि थुनलाइखौ फुवारनाय फोगोमनायाव बयबो बाहागो लायो। बेखौनो जोङो दिनैनि लाइमोनफोरखौ जोङो खावलायदों।